मेइन कालप्रिटफ्रा बेखौ एटाक खालामदों। मैयानि सावथालखौ सुनाय जाथाया, खायफा बुंदों सिख्लाया सुहोदों, खायफा बुंदों ओरै जादों, खायफा बुंदों बर'आ सुदों, एक्सेट्रा खोथा। फुल खौराङाव फैनो थांगासिनो दङ। बिनि सिगां दिपेन बर' साराबो, आदा दिपेनाबो बिनि सायावनो माखासे खेंफोरथि होदों, लोगोसे आरो गुबुनबो खेंफोरथि होदों। माब्रै मारमोन, आं नोंथांमोननो बिथांनि बिबुंथिखौ होग्रोनो गोसो जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बोसोरनि 2025नि बे जोबथा बुब्लि आरो साननैनि उनावनो 2026, 2026 गोदान बोसोरा फैसिगोन। आरो गिबियावनो गोदान बोसोर 2026 मायथाइनि गासै आसामनि, भारतनि गासै हारि माहारिजों लोगोसे सुबुंफोरजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय बर' कसारि काउन्सिलाव थानाय, कार्बि आंलंआव थानाय आरो गासै आसामाव थानाय बर' आइ आफा रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनैहाय गुबैयै मोननै आयदाखौ लानानै बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनाय जादों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बावैसो 9 डिसेम्बराव उत्तराखन्डनि देहरादुनाव एन्जेल चाकमा, सासे ट्राइबेल स्टुडेन्ट, बिथाङा त्रिपुरानि आरो जाय फरायसाया master of business administration MBA फरायबाय थादोंमोन, बिखौ मोनाबिलिनि समाव बाजार खालामनो थांनायाव, जिहेथु बिदा आरो फंबाय सानैबो दङमोन, बिथांमोनखौ रेसियेल डिसक्रिमिनेसननि थाखाय चाइनिस बुंनानै आरो गुबुन गुबुन गाज्रि गाज्रि भाषा बुंनानै एन्जेल चाकमाखौ देगारजों बा गोबौ हाथियारजों माने एटाक खालामो, आक्रमन खालामो। आरो बे एटाक खालामजानायनि उनाव 15 दिननि उनाव हस्पिटालाइज जिहेथु बिथाङा जानानै दङमोन, बिथांनि जिउआ गोमानो गोनां जायो। आरो बिथाङा जि थासारियाव जेरैबायदि बिथांखौ रेसियेल डिसक्रिमिनेसननि थाखाय सा सानजा भारतनि सासे फरायसा हिसाबै बिथांनि सायाव देहरादुनाव जेरैबायदि एटाक, आक्रमन जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादा नर्थ इस्टनि गासै हारि माहारिनि जानानै जोङो गोख्रोङै सोंखारिदों। गोख्रों रावजों बे जाथायखौ जोङो माने खुनु कारनाव जाहाथे बेबायदि जाथायखौ इयुनाव रावबो जाहाथे खालामनायनि साहस खालामा, बिनि थाखाय जों स्ट्रंलि जों वार्निं होदों। खोथाया जाहैबाय जे बेबायदि खिन्थु गोबां समाव भारत सरकार बा बै कनसार्न स्टेटनि एडमिनिस्ट्रेसन बा गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लानायनि थाखाय लासै लासै जिर' डाउन जाबोदोंमोन। खिन्थु टाइम टु टाइम दिल्लीयावनो जा, साउथ इण्डियानि जा बा नोङो नर्थ इण्डियायावनो जा, बे मेनलेण्ड इण्डियायाव सा सानजा भारतनि, बे बर' सुबुंबो जानो हायो, असमियाबो जानो हायो, सोरबा गार' खासि जयन्तियाबो जानो हायो, सोरबा मिज'बो जानो हायो, सोरबा चाकमा त्रिपुरिबो जानो हायो, जायखिजाया बेबायदि सुबुंखौ चाइनिस बुंनानै बा मालाबा टिबेटनि बुंनानै, मालाबा फरेनार्स बुंनानै रेसियेल डिसक्रिमिनेसन, बर्नबादि जि मोनसे हिंसानि जि मोनसे आक्रमन, बे आक्रमनखौ जों खालामबोनाय नुदों। आरो बिनि सायाव प्रतिबाद खालामसेयावबो दिनैसिमबो जोंनि सायाव बेबायदि एटाक, आक्रमना जोबाखै। दा बेखायनो एन्जेल चाकमाखौ जायफोरा एटाक खालामदोंमोन, बिथांमोनखौ माखासेखौ हमदों, माखासेया खारनानै दङ। आरो बे बेलायाव भारत सरकारखौ आरो लोगोसेनो उत्तराखन्ड सरकारखौ जोङो खावलायगोन, जों दाबि दैखांगोन जे जायफोरखौ एरेस्ट खालामबाय दिनै, बिथांमोनखौ बिएनएसनि 103नि धारायाव मार्डार केसाव माने एरेस्ट खालामनाय जादों होननानै बुंदों बा एरेस्ट खालामनायनि सायाव चार्जशिट, माने बिथांमोनखौ माने आरोबाव केसखौ जाबसिननाय जादों होननानै बुंदों। खिन्थु बिथांमोना जाहाथे खुनु कारनाव दुरबल चार्जशिटनि थाखाय बा प्रसासना, एडमिनिस्ट्रेसना, स्टेटआ देहरादुन माने उत्तराखन्ड जानायनि थाखाय खुनु कारनाव बिथांमोना जाहाथे खारग'वा आरो जाय खारखामानानै दङ बेखौ जाहाथे हमनायनि बेबस्था लायो, बे मिडियानि गेजेरजों। जोङो एसामिस निउस चेनेलावबो जिहेतु बे खोथाखौ बुंबाय, जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ, स्ट्रं पानिशमेन्ट होनांगौ। मार्डार केसनि अधीनाव बिथांमोना जाहाथे माने फासिनि माने साजा मोनो, बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दुखुथिया न'खरजों बे दुखुनि समाव जों बाहागो लाफादों। आरो दिनै मोनाबिलिनि 4 बाजियाव जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादफोरा एन्जेल साकमानि मुङै बेयाव बिथांखौ गोसोखांनानै श्रद्धान्जलि होनायजों लोगोसे आरो प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारिखौ दिनै मोनाबिलियाव लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे मैया क'क्राझार जिल्लानि, सरि, चिरां जिल्लानि गुरुबासायाव आरो गुरुबासानि नांदरबारि गामिनि सासे 20 बोसोरनि साइमन किस्कु, सासे सान्थाल युथ, बेखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा, आनआइडेन्टिफाइड मिसक्रियेन्ट बिथांमोना, जाय बिथांमोना मटर साइकेलजों लावहाटि पिकनिक स्पटनिफ्राय फैदोंमोन आरो बै समाव खुनु खोथा गैया बाथ्रा गैया साइमन किस्कु बिथांखौ देगारजों सुनानै उदैयाव जखम खालामो गोब्राबै। आरो बिथाङा दिनै थैनाय आरो थांनायनि परिबेसजों फखरुद्दिन आलि आहमेद बरपेटा मेडिकेल कलेजाव बिथाङा एडमिट जानानै दङ। दा बे जाथायखौ जों गोख्रोङै सोंखारिदों आरो साइमन किस्कुखौ मा कारनाव एटाक खालामखो रावबो मिथिया, खुनु कारन गैयाबासिनो। आरो बेखायनो चिरां जिल्ला प्रसासनखौ जों खावलायदों, जायफोरो मिसक्रियेन्ट कालप्रिटफ्रा बेखौ एटाक खालामदों, बेखौ नायगिरनानै दिहुननांगौ, बेखौ हमनांगौ। नोंथांमोना दिपेन आदानि फोरमायनायफोरखौ खोनानो मोनबाय। दा खोथाया जाहैबाय, मैया ओरैबायदि हुलुस थुलुस जादों। आंबो आमथेखायावहाय ख्रिस्टमास जाहैदोंमोन, 11थासोआवसो फैनाय जादों आइ दैजों बारस'नानै। ओमफ्राय थांनायावबो आइ दैजों थांबाय। दा बावहाय हुलुस थुलुस, माखासे पुलिस बिफाननिफ्रायबो बोरै जादों, नोंस्रा मानसि थानो हागौ, मोजां इनफरमेसन लाहरलाय जाबाय। इनफरमेसन लाबाय। इनफरमेसन लानायाव ओरैबायदि जाबावबाय, इन्टारेस्टिं होननांगौ ना गिलु फालुबो होननांगोन, इन्टारेस्टिं जानाय नङा। बर' आरो सानथालि खाथि खाथि न'आव दंलायो ओरैहाय। गोबां जायगाफ्राव सानथालिफ्राबो खारबाय, बर'फ्राबो खारबाय। मानो जुद्ध जासिगोन, नांलायनाय जागासिगोन, बर'आनो सुदों होननानै। दा मोनसे जाथाय जायोब्ला बे सासे सानै मानसिनि थाखाय फुरा हारिजों क्लेस जानाया बे जोंनि थाखाय साबजाथाव नङा। बेखायनो रायलाय होनलाय दा बियो थान्दा जानानै एसेब्लाबो थान्दा जाबाय। अब्लाबो जायया कालप्रिट, बेखौ खालामदों, बेखौ थाबैनो हमनो पुलिसनावहाय दाबि खालामदों आयेननि थ्रुयैहाय। दा बेबायदि जादों आरो सोर सुमारदों। दा बिनि गेजेरावनो सोरबा बुंदों सिख्लाया सुहोदों, सोरबा बुंदों बर'आ सुदों, सोरबा बुंदों उमुगा थुमुगा। कमेन्टफोरखौ जों नायोब्ला दा सैथोआ मा? सैथोआ सैथो ओंखारगोन, बेखायनो जों नेनांगोन आरोना। दिपेन बिथां आदायाबो माखासेखौ फोरमायखाबाय, बेखिनियानो।